गाननाय नायदोंमोन बेखौ माबायदि नुदों? नै गस्ला बानायनाया जोंना अर्डार होलांनाया जाबायमोन खिन्थु गुसुं बानायनानै होदो। दख'ना माबायदि नुदों? माबायाव बैसागुआव प्रप'ज खालामो। नै गोसोखौ गुसु जादों। माबायदि जागोन बेलाय? दंबावो दाख्लै खेबसे फैनायाव मोजां नुदों। स' गाइस नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ बावनाय थाहैबाय। दायो आङो शपिं मलाव बैसागोनि थाखाय दायो जोङो शपिं खालामफैदों आरो शपिं माने दाख्लै माखासे ड्रेस अर्डार होलांदोंमोन बेखौ लांनो थाखायनो दिनै शपिं मलाव हाबनानै फैबाय आरो बैसागोनि आगुमोन नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जों माने बैसागोनि माखासे ड्रेस अर्डार होदोंमोन। बे ड्रेस अर्डारखौ दा ड्रेस नायदो आरो लागोन आरो मोजां मोनबानो लांगोन आरो नाखौ लानो जादों माने बैसागुआव गाननो थाखाय माबायदियाबा समायगोन। गार्लफ्रेन्डफोर थानायबा सोंनो हागौमोन, गैयाबोना। सिटि गार्डनिफ्राय लाबाय मोनसे ड्रेस लायाखै, बेलेग बुस्थु लादों। दानिना बाजार इन्डियाव मा मोनलाङो सार्ट नायदोंमोन, मोनगोन ना मोना। मोननाय बायदिबा लाना थांसै, मोनाबालाय आरो माथो खालामनो नङा होमबा। aku मोजांसिन नुदों इयाव बेखौ लांनांगोन। याथ' भिडिअफोर नामा ना नामा माखौ लागोन नोङो? स' गाइस आं ड्रेस सेलेक्ट खालामनो कनफिउस नांदों। सेलेक्सनाव एसे कनफिउस जागासिनो, माखौ लानो माबायदि लानो जागासिनो दं। गार्लफ्रेन्ड सारफ्रेन्ड थानायबा एसे भिडिअ कल सल खालामनानै ड्रेस सेलेक्ट खालामोना, गैयाबा बा लांफाबाय होननानै मा जागोन दा। नायबुनि गोसोआव नायनि मा मोनो गोसोआव आरो गासिनो नायलांबाय था नोंथांमोना। जों माने मेन फैनायनि टारगेटआ जाबाय इयाव माखासे बैसागोनि ड्रेस अर्डार होदोंमोन, बेखौसो लांनो फैदो जोङो। बेवहायनो शपिं खालामदोंमोन आरो माने बैसागो मोसानायनि थाखाय माखासे ड्रेस लांगोन जोङो। 25 गान अर्डार होदोंमोन, गामसा होदोंमोन माखासे। बे दखानखौबो नोंसोरनो खोन्थागोन दान्दिसे उनावनो। बेनिफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो जोंनो मा बे दखानाव हाबहैगोन आरो बाजै फेसनाव जोङो मा खालामदोंमोन ड्रेसखौ अर्डार होदोंमोन। गस्ला माखासे 25 गान आरो गामसा गासै 20 गान बेखिनिखौ। स' गाइस जों दा शपिं मलनिफ्राय ओंखारलांनोसै बाजै फेसन माबासो सहैबाय जोङो बाजै फेसनाव। हादा सफैबाय जोङो लांनो अर्डारा 25टा खेराइनिया 25टा माथो एसे फिसा ना मा जादों ना मा होनदो दा माने बुंनायफ्रा एसे गोदोर गोदोर अर्डार होदों नालाय जादोंमोन एसे गाननाय जादों। ओरै गानग्राफ्रा जोंनाव जखा लानायाव होनायफ्रा हरगाब अजनायलि जों जाखिनि ड्रेस अर्डार होदोंमोन बे ड्रेस अर्डारनायाव एसे खिलिमिलि जादों आरो माने सुनाया एसे खिलिमिलि जादों बिसोरना। मानोबा बेबायदि खालामदों बिसोरो। जों दा रायज्लायनि मा जायो। गामसाया नैबे ना ओमफ्राय गामसायाथ' नैबे ना गामसा अर्डार होनाया नैबेनो। जों बे गामसाखौनो लांगोन आरो गासै 20 खान गामसा। कटआ माबामोन गासै 25टामोन। नैला नैबेनो कटआ एकदमबारे गुसुं जाथारदों। बानायनाय जायाखै आरो बेनिखायनो जों बेखौ दिनै लांथ'नो हानाय नङा। एकदम बिराद गुसुं जाना दङ आरो नै गाननायना नायदोंमोन आं इसिनि लादोंमोन जोङो सफाखौ। आखाइखौबो गोलाव लादोंमोन इसिम सफैनाय गुसुं जादों आरो। दखानाव बैसागोनि भिर जासोदों, बहुत मानसिफ्रा ड्रेस बायनो फैदों बैसागो नालाय। जोंनाथ' दा ड्रेसखौ मोनजाया जोङो बेनिफ्राय माने
एप्रिलनि 14 तारिखआव लिंहरफिनबाय जोंखौ जाय खालि मोसौ थुखैनाय जायो बे खालि लिंहरफिनबाय बे खालि जोंखौ लायनो थाखाय लिंहरफिनबाय आरो बे खालि नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन नोंथांमोना नुफिनगोन जों माबायदि ड्रेस अर्डार होदो दिनैथ' मोजां खोन्थानो हादिया मोजां माने गोसोआ बिराद बोरैबा नांदों आरो मोजां नाङाखै ड्रेसखौ मोनैनि थाखाय बेनिखायनो मा खालामदों मोजां खोन्थानाय जादिया आरो केमेराखौ मोजां लानाय जायाखै जोङो नेक्स्टआव मोजां भिडिअ बानायगोन मोजां भिडिअ बानायनानै नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन ड्रेसखौ जों माबायदि सिलाय होदों मानि थाखाय सिलाय होदों थ' नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ मोजाङै खोन्थागोन एप्रिलनि 14 तारिखआव फैगासिनो दङ मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बे गोदान भिडिअ लोगो मोनफिनगोन आंनि भिडिअखौ बयबो अनसायगोन लाइक साबस्क्राइब खालामगोन बेखौ नोंथांमोननि सेराव मिजिं थिनाय थाबाय आरो नायलांबाय था नोंथांमोन भिडिअ जोबाखै नै माने सोरबाफोर गार्लफ्रेन्डनाव ड्रेस बायनोबाबो गोबां सिख्लाफोर बायनो फैदों ड्रेस माने वास कट लानानै थांदों आरो जों जे ड्रेसखौ अर्डार होदों बेबायदि ड्रेस बायनानै लांदों माने बयफ्रेन्डफोरनो बायदि मोनदों जानांगौ ना खननांगौ आंबो दख'ना पसन्द जादोंमोन र' गार्लफ्रेन्डसो गैया फट'नि बेसे गार्लफ्रेन्ड थानायबाथ' हरगौमोन आरो माबानांगौ नामा सयाथि नंगौ नङा नाय सयाथि ना किबा हले आरो दिगदार हबो नामा ओइफाले আছে আৰু কেই পিস আছে 19 20 লাগে আমাক ডাঙৰ সাইজ খসাকে না মিছাকে খসা না দে ভাল দৰে গুণ এই গামছা लादों दा गस्ला अर्डार होदोंमोन बियो माने एसे माबा जाबाय आर'नाइबो लानो नागिरदोंमोन आर'नाइखौ लांनाय जानाय नंला खोमा दिनै কেইটা আছে ইয়াতে 20টা আছে ইয়াতে 20টা লাগে 20টাই লাগে আমাক মোজা সারা কিনলাই দে হিসাব কর आर'नाइनि गस्ला बेबायदि अर्डार होदोंमोन जोङो जाजोबाखिसै एखेबारे मा बुंनो आरो जाजोबैखौलाय मोजां नांदोंमोन बेखौबो এটা হল 10টা পড়েছে নাকি আপনি এসে আর নাই নিছেন না এই বাবা এটা না